गाइस फाइनाली 25 डिसेम्बर 2023 मायथाइ दिनैहाय जोङो नै बेंगलरनि मोनसे बेवहाय काबेरी नोगोर होननायावहाय क्रिसमास प्रग्राम बानायफैबाय। दायो जोङो गोजौआव थांसिगोन। ओरैहाय क्रिसमास प्रग्रामा 5th फ्ल'रावसो जागोन। दा नोंथांमोनाबो नायलां जोबजासे। गामियावथ' थांनाय जायाखिसै, बेनिखायनो बेंगलरावनो गाजा गोमजायै देग्लायनि क्रिसमास प्रग्रामखौ फालिनोसै होननानै थांखि लाबाय। स' रायजोफोर नोंथांमोनाबो नायलांदो आरो चेनेलखौहाय नायनानै हायोब्ला लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय। अब्ला जोङो स्टार्ट खालामनोसै। लेट्स गो। बेनो नै बिल्डिंआ। दा नैबेनि गोजौआवनो जागोन आरो प्रग्रामा। नायनानै लादों मानसिफ्रा गाहायाव फैलाजोब्बाय। नै सोरबा सोरबा फैगासिनो दङ। स' अब्ला जों सिङाव हाबलांनोसै, नायलांनोसै। एकदमबारे गोजौबो मेंलायनाय मोनो, लिफ्टबो गैया। लामा ओरैबो जायो ओरैबो जायो, ओरैबो गारि सोबाय माथो जेरावबो। एक्चुअली ये स्कुलनि बिल्डिं ना। जा गोजौखा।
गासै जिउजों हानायमानि बोलोजों इसोरखौ अननो सोलोंनि जों बयबो बावनाय आरो फोथायनायजों गासै गोसोजों गासै जिउजों हानायमानि बोलोजों इसोरखौ अननो सोलोंनि जों बयबो बावनाय आरो फोथायनायजों फोथायो होननानै मावनाय गैयाब्ला लाब गैया फोथायनायजों मा जानो आब्राहाम बायदि फोथायनायखौ जों मावनानैसो दिन्थिनांगोन मावनानैसो दिन्थिनांगोन Mosabbek sudah ada berapa dari masa kita hagen.